Hello रायजोफोर गुड मर्निं दिनैहाय बे माबानि मा होनो बे हाबा सिजननि फार्स्ट केक वेडिं केक मोनबाय आरो लोगोफोर बानायजेनो मोनबाय दा नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो होननानैहाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों जायफोरनाखि वेडिं केक अर्डार खालामनो गोसो नोंथांमोना एसे एडभान्सैनो बुकिं खालामना लाबा साबसिन जायो आरो लोगोफोर होमबा जों एसे साननानै आइडियाफोर बाहायनानैहाय साबसिन बानायनो हायो आरो लोगोफोर जेरै नैबे बेखौ एसे सिगांनो मोन्दोंमोन अर्डार ओमफ्राय दा नोंथांमोननो शेयार खालामसै बेनि फाइनाल लुकखौ नाय लोगोफोर माबायदि नुदों माने सिम्पोलमोन अर्डार हरनाय माबाया डिजाइन हरनाया ओमफ्राय आं सिम्पोलखौ मोजां मोना बारा एसे साइज नुबासो मोजां मोनो गोसोआ बेखायनो साबसिनखौहाय बानायनो ट्राइ खालामबाय आङो जादोंना जायासै नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय कमेन्टआव लोगोफोरनि आयु सो किउट कालार थ' एसेस लोगोफोर दायो बे केकखौहाय हाबा माबायावहाय हैना फैनोसै आरो हाबाया मामोनलाय बेंटल अन्थाइबारि औ बेंटल अन्थाइबारियाव जागोन आरो ना दा एसेस लोगोफोर बाय बाय